बावैसो साननि सिगाङावहाय दुखुनांथाव मोनसे जाथाय क'क्राझारनिफ्राय जानाय जि जोंसार मोसाहारि आरो लोगोसे जदक कुमार ब्रह्म दाय गैयै सुबुं हिसाबै बिथांमोना अना माने पुलिसजों गावथारजादों। गिबियावनो आं बिथांमोननि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो आर'ज गाबबाय आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोनखौबो आं धन्यबाद होनो नागिरबाय जे दिनै आंनियाव फैनानै बे मेसेजखौनो लानो थाखाय फैदों। दा हक दुखुनांथावना बाथ्रा बिदि जानो नाङामोन, खाफाल गैजायै जाहैबाय। एसेबां जाखांनायनि उनावबो दिनै BSc मोनबाय, BTC मोनबाय, बिटिआर सुक्ति जाबाय। माखासे जोंनियावहाय लिडारफोर थाबाय, MLA थाबाय, मन्थ्रि थाबाय, बायदिसिना EM MCLA थाबाय, सरकार सालायलायनो हानाय जाबाय, सरकारजों हम'बागि जों जानो हालायलायबाय। BPF समाव जोङो 17 बोसोर जों सामलायबोबाय। बेबादि माने गोमोथाव आरो लोगोसे दुखुनांथाव बा लाजिनांथाव बाथ्रा बा जाथाय बेफोरबायदि जायाखैमोन। नाथाय दिनै गोदान सरकार फैनानै नैबे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सरकार फैबाय, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव आसामाव सरकार फैबाय। एसेबां मोजां सरकार फैखांनायनि उनावसो एसेबां माने दुखुनांथाव जाथायफ्रा जाबाय। बेयाव जानो नाङामोन। सोरनिबा कनस्पिरेसि दङ नामा? मोनसे गिदिर सोंलु, सरकारनि ना सोरनिबा बेक्तिगत भाबे कनस्पिरेसि, बेखौ जों क्लियार खालामनांगौ। दिनै बेखायनो आङो खावलायनो लुबैयो जेसेबांखिनि माहारियावहाय ससियेल अर्गानाइजेसनफोर दङ, दैदेनगिरि बिबानगिरि दङ, सानसुमैफोर दङ, बिथांमोना दिनै जार्जि खाफ्रानानै बिथां सानै दाय गैयै सुबुंनि थाखाय जाहाथे बिथांमोना न्याय मोनो, बेनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन। दा आं दिनै बिसानि आफादगिरि जानानै फंनैसोल' बाथ्रा बुंनो नागिरदों जे जोंबो हारिमुखौ सिबिग्रा हिसाबै, जातिखौ सिबिग्रा हिसाबै, माहारिखौ मोजां मोनग्रा हिसाबै जोंनि हारिमुवा आर्टिस्टजों सोमोन्दो दङ। आर्टिस्टजोंनो जोंनि हारिखौ माने फोथांना लाखिनायनि थाखाय जों गोबां बिथिङाव जों खामानि मावबाय थादों। दा बे हिसाबै जोंनि जिल्लाफ्रावबो जोङो बे सानै नायल' जाल' माने सेंग्रानि एनकाउन्टार खालामजानाय बा गावथारजानाय बे माने माबाखौ लानानै जाथायखौ लानानै जोङो जायगा बा जिल्ला बेबादि हाबाफारि लानाय जादों। दिनैबो उदालगुरि जिल्लाया दङ, मैयाबो सनितपुर जिल्लाया लादोंमोन। बायदिसिना हाबाफारि लाइट माने आलारि बाथि सावनाय हाबाफारि आरो नङाबा दुखु फोरमायनाय हाबाफारि बेफोरबायदिखौ जों लाबाय थानाय जादों। आरो बेनिफ्राय न'आवबो थांनानै बै बाय बाहागि बिथांमोननि न'खरखौ एसे माने दुखु फोरमायफानाय बे हाबाफारिखौबो लाफानाय जादों। जा हक बेजोंनो जोङो न्याय मोननो हानाय नङा बा बेजोंनो जोङो न्यायखौ जों लाबोनो हानाय नङा। बेयाव गभिर हर'जन्थ जुदि हाबनानै दंमारोब्ला बेखौ जोङो नायबिजिरनो थाखाय जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सागिद जानांगोन, सांग्रां जानांगोन, बेखौ आं खावलायबाय। आरो जोबनायथिं जाय अना खना माने बेबादि निरिह मानसिखौ गावथारदों, दिनै एडिसनेल SP क'क्राझारनि बिथां सरजित सिं पानेसर बिथांखौ होननानै जों बयबो मिथिगौ। दा बिथाङा आयेननि मानसि, बिथाङा प्रखाखाननि मानसि, बिथाङा गावनो बुजिनांगौ। बिथाङा बे आसाम रायजोनिनो आसामावनो जोनोम मोननाय मानसि, आसामनि परिबेखखौ बिथाङा जोनोमनिफ्रायनो मोनबोदों। बर' मानसिया माब्रै, गुबुन जातिफ्रा माब्रै, गुबुन मानसिया माब्रै, गावसोर माब्रै, आसामाव थानाय थागिबि मानसिफ्रा माब्रै, बेखौ मिथिखानायनि इयुनावबो एसेबां एक्सट्रिमिस्ट माने माखासे बे माने रायजोआव थाखानाय बेबादि माने परिबेक मोनखांनायनि इयुनावहायबो बिथाङा सासे अफिसार जानानै सानै दाय गैयै बे सुबुंखौ माने अना खाना सिथारनाया दुर्भाग्यजनक। बिथांमोना जुदि दायनिगिरि मारबा दायनिगिरिखौ बिजिरनो थाखाय राहा दङ। दिनै कर्ट दङ, दिनै ल' दङ, आयेन दङ। बे आयेनखौ बिथाङा गावगायनि आखायाव लांनानै गावगायनि हारसिंनि आयेन माबोरै खालामनो हागौ, बेनि थाखाय जों एसे मोजां रोखोमै नोजोर होनांगौनि दरखार दङ। बिथाङा जुदि इसाख्रित' भाबै गावनि हारसिंनि डिसिसनजोंनो बिथां सानै सेंग्राफोरखौ जुदि एनकाउन्टार खालामदोंब्ला बिनि बागै जों गोख्रों सोंखारिनांगोन आरो लोगोसे पदक्षेप लानांगोन। आं बयखौबो खावलायबाय, जोंबो लागोन बिसानिफ्राय जेसेबां हायो जोंनि बे माने दुखुनांथावना सानै माने जिउ गोमानांनाय, गावथारजानाय बिथांमोननि जाहाथे न'खरफ्रा फैबाय थानाय समावहाय न्याय मोनो, माने जायखिजाया राहा मोनो, बेनि थाखाय जों जे हाबाफारि लानांगौ जों बयबो बिथांमोनखौ मदद होनो थाखाय बयबो साखाफारा जानानै मदद होनांगौ। आं बेखौ खावलायबाय। जोबनायथिं जोंनियाव जुदि बे माहारि हिसाबै बेबादि हारिमु हिसाबैनो जाबाय थायोबा, गोदोआवबो जोङो आन्दलन खालामबाय, सोमावसारबाय, बिदिनो पुलिस आर्मिजों गावथारजाबाय,
अना खाना जों बायदिसिना जिनाहारि खालामजाबाय बे माहारियावहाय जों बायदिसिना समस्या जों खालामजाबाय दिनै सरकार थासेयावबो जों जुदि बेबादि खालामजाबावनांगौ जायोब्ला जाथिया बबाव थानानै मा खामानि मावनानै बोरै जाथि हिसाबै जों गावखौ सिनायथि होनो जों गाबोननो गुबुन जाथिसो जानांगोन माथो नङाबा जोंनि जाथिया गाबोन दिनै जुदि एसेबां साहस दङब्ला बिटिआर सरकार नङाब्ला असम सरकारा मोनसे डिसिसनखौ लानांगौ बे जाथिया थाननांला बेवहाय गासैखौबो साफा साफा गावथारजोबनांगौ आरो ओमफ्राय बे जातिखौ फोजोबनांगौ आं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ आं खावलायगोन नोंथाङा शक्तिशालि सासे मन्थ्रि सासे बेक्ति आसाम सरकारनो नोंथाङा गावनो खालामदों गावनो सामलायदों नोंथांनि सायावनो गासैबो माने षड़यन्त्र माने जेसेबांखिनि मुल मन्त्र दं षड़यन्त्र दं गासैबो नायबिजिरनानै नोंथाङानो थिग खालामजोबनो हायो दाबो सम दङ दायनिगिरिखौ हमनो थाखाय नोंथाङाबो जुजिनांगोन नोंथाङाबो नायबिजिरनांगोन बेनि थाखाय आङो खावलायहरबाय आरो जोबनायथिं आं बारा गोलाव बुंनो लुबैयाखै दिनै जिथु दुखुनांथावना बाथ्रा बेफोरबायदि माने जाथायफ्रा इयुनफ्रावहाय जाहाथे जानाङा जानो मोननांला जोंनि इयुथ सेंग्राफोर जेसेबांखिनि माने अर्गानाइजेसन माने दैदेनगिरि बिबानगिरिफोर दङ बिथांमोना निस्सयকৈ बारानिफ्राय बारा हाबाफारिफोरखौ लानानै जोङो जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय बयबो आवगायबोनांगोन जोंबो हारिमुनि बेलायावहाय जों खामानि मावगोन आरो आङो गुबुन गुबुन आफादफ्रावबो दङ हिसाबै गुबुन गुबुन आफादफ्रावबो जों जुजिगोन जों सोरनिबानि एगेन्स्टआव जों थाङा सोरखौबा जों दुसिनो जों नाजाया जोंनि मोजांनि थाखायनो पलिटिकेलिबो जायफ्रा पलिटिकेलाव दङ राजखान्थि दोलोआवहाय दङ मोनसेल' राजखान्थियाव जोंनि जाथिया गैया दिनै कंग्रेसआव थानायाबो बिजेपिआव थानायाबो बिपिएफआव थानायाबो इउपिपिएलआव थानायाबो सिपिएम बहाबा बायदिसिना राजनिति दोलोआव थानायाबो बिथांमोनाबो बयबो फैनानै मोजांनि थाखाय जाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय आं खावलायहरनानै आं दिनैनि नोंथांमोननि बे मोगा मोगि जानाय दान्दिसेसोल' सम फंनैसो बाथ्रा बुंनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों